हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बराय हरग्रोनाय जाबाय। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो आसाम पुलिस कनस्टेबल 2022 नि काट अफ मार्क्सनि सोमोन्दै बे भिडिअआव खिथाहरनो सानदों। दानिया बेयाव नायदो लोगोफोर, बे काट अफ मार्कआ मेल आरो फेमेल सेपारेट होनाय दं। बेयाव गिबियाव नोंथांमोननो आङो नैबेखौ खिथाहरग्रोनो सानदों। Assam Constable cutoff for male candidates बेयाव only मेलफोरनिल' बेयाव नाय केटागरि वाइज होनाय दं। बिनिफ्राय बेयाव नायदो आनरिजार्भआव दं मिनिमाम क्वालिफाइं मार्क्स आनरिजार्भनि थाखाय 75 मार्क्स नांगोननो। बिनिफ्राय आदार बेकवार्ड क्लासेस एबा OBC NCL नि थाखाय 67.50 मार्क्स नांगोननो। बिनिफ्राय SC ST आरो PWD नि थाखाय बेयाव 60 मार्क्स नांथारगोन क्वालिफाइ जानो थाखाय। दा बेनो लोगोफोर मेलफोरनि काट अफ मार्क्स। दानिया फेमेलफोरनिखौ नायदो। फेमेलफोरनियाव दं नै आसाम कनस्टेबल काट अफ फर फेमेल केन्डिडेट्स बेयाव नाय केटागरि वाइज होनाय दं। बेयावबो आनरिजार्भआव दं 72 मार्क्स नांगोननो आनरिजार्भनि थाखाय फेमेलफोरना। बिनिफ्राय आदार बेकवार्ड क्लासेस एबा OBC NCL नि थाखाय बेयाव 65.50 मार्क्स नांगोन फेमेलफोरनि थाखाय। बिनिफ्राय SC ST आरो PW नि थाखाय नै 58 पॉइंट मार्क्स नांगोननो बेयाव फेमेलफोरनि थाखाय। दा लोगोफोर बेनो जाहैबाय आसाम पुलिस कनस्टेबल 2022 नि काट अफ मार्क्स। दा नोंथांमोनहा नायनानै लादो आरो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालायदो, शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे नोंथांमोनहा बेबायदिनो आरोबाव गोदान भिडिअखौ मोनबाय थानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।